खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि इउपिपिएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गोबां सुबुंफोरा इउपिपिएल हानजायाव जयन जाफैदों। एमएलए जिरन बसुमतारी आरो रेवरेवा नार्जिहारिनि नुजाथिनायाव सा 60 निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल हानजायाव जयन जाफैदों। नंगौ गसाइगाव महकुमानि आवथायाव गोग्लैनाय जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जाम्बुगुरि हाथाइसालि कमिउनिटि नब्लाङाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनि गोख्रों हाबा मावनाय लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय आरो गोबां माव बिथांखिफोर होनायखौ मोजां मोननानै सा 60 निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गोबां सुबुंफोरा इउपिपिएल हानजायाव आखाइ हमफैदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैला। बे बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो दोलो सोलायनाय हाबाफारि लानायाबो सोलिगासिनो दं। थारैनो मोनफ्रोमबो दोलोआनो गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गोख्रों हाबा मावनाय आरो जयनिं हाबाफारि लागासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जाम्बुगुरि हाथाइसालिनि कमिउनिटि नब्लाङाव एमएलए जिरन बसुमतारी आरो रेवरेवा नार्जिहारि बिथांमोननि नुजाथिनायाव सा 60 निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सुबुंफोरा इउपिपिएल हानजायाव जयन जाफैदों। गुबै बाथ्रा जाहैबाय दिनै बे भरपुर प्राइमारिनि सिङाव थानाय भरपुर गामिनि लोगोसेयै बे खाथियावनो थाफानाय माखासे गामिफोर दङ। बिथांमोनहा इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै लैहोर लैहोर जिखिनि गुबुन गुबुन दलाव दङमोन बिथांमोना बेवहाय जयनिं जाफैजोबदों। आरो जों दिनै नुदों बे भरपुर प्राइमारिनि आन्दाराव हयथ' बेवहाय गुबुन दोलोनि सापर्टारफ्रा बिराद खमसै। बुंनो थाङोब्ला माने 100आव 10% गैला, गासिबो इउपिपिएल दोलोआवनो फैजोब्बाय। आरो बिनि फैनायनि मुल जाहोनानो जाहैबाय आथिखालाव बिटिआर सरकारनि जाय दैदेनगिरि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि मोनफ्रोमबो जाति गोष्ठिखौ लानानै समान नोजोरै जौगानायनि थाखाय खामानि मावनाय आरो लोगोसेयैनो बे गोग्लैसोनाय ओनसोलफोरखौ बोरै थाबैनो जौगाखांहोनो हागोन बेनि थाखाय बिथाङा गोबां आसुनि लादों। आरो लोगोसेयैनो बे बिटिआर सरकारा जोङो बुंनो थाङोब्ला बे बाथ्राखौ बुंनांगोन दिनै सरकारि भाबैनो बिभिन्न आसनिफोर लाइमोनफोरनि थाखाय, जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय, जोंनि बिमाफोरनि थाखाय आरो आबादारिफोरनि थाखाय आरो जायफ्रा दिनै लेखा रोंबाय गुबुन गुबुन फरायनानै दङ बिथांमोननि थाखायबो गोबां आसनि लानानै खामानि मावनायफोरखौ नुनानै दिनै बयबो लैहोर लैहोर फैदों। थारैनो प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर सरकारा मोनसे मोजां लामाजों हान्थिदों आरो बिथाङानो इन फिउचाराव बे ओनसोलनि जौगानायखौ लाबोनो हागोन। आरो बिभिन्न जाति गोष्ठिजों जोंनि जे भातृत्वबोध बिदा फंबायनि जे भाब मोनसे समाव जे गोमालायदोंमोन बेखौ लाबोफिननो हानायखाय दिनै साफ्रोमबो मानसिया फैदों। आरो आं मिजिंथिदों फैबाय थानाय समावबो इउपिपिएल दोलोआ बे बिटिआर ओनसोलाव जोङो बिसायख'थियाव गोबां सिटफोर लानानै जोङो हारसिङैनो सरकार दानो हानायनि मोनसे केपासिटिया फैबाय। आरो बे फैनायजों लोगोसेयैनो जों फिन जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव सिट बानायफिननानै बे बिटिआर ओनसोलखौ सान्थि गोजोनै सामलायफिननांगौनि दायित्वखौ जों होनो सानदों। आरो बेखौ साफ्रोमबो रायजो राजा बुजिनानै दिनै बयबो फैदों आरो दिनै गोथार हाबाफारिया बेनिनो मोनसे पार्टमोन। दिनै बेवहाय 60 जन मानसि बेवहाय जयन जाफैदों। आरो जों सानदों आं दहायनो होनखादों जिहेतुके बे ओनसोलाव बारा गुबुन दोलोनि मानसि गैलिया आरो बे 60 जन मानसि जे बाव जयनिं जाबाय बे गेदेर मोनसे जयनिं थारमाने बे ओनसोलनि थाखाय, खारन दस्रा पार्टियाव गैखाला नालाय। दा बेनिखायनो बिथांमोना दिनै फैनायजों लोगोसे जोंनि दलनि नीति आदर्शखौ मानिनानै खामानि मावनो थाखाय बयबो थियारि जाबाय। मानसिफोरा दिनैनि दिनाव बयबो परिबर्तन नागिरदों आरो गोदोनिफ्रायनो जेनेबा हाग्रामा महिलारि बा बिपिएफआ 17 बोसोर सालायदोंमोन। सासे मानसिया बा मोनसे दला 17 बोसोराव मा मावनो हादों मा मावनो हाया बयबो नुदों। आरो बै समाव जेफोर मावदोंमोन बिसोर माने गोजाम नियमजों गोजाम खान्थिजोंसो खामानि मावदोंमोन। जायनि थाखाय दानि गोदान इयुन जोलै सेंग्रा सिख्लाफोर लेखा गोरों लेखा रोंनानै ओरैनो जनानै थानाय बे सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जेबो सुबिदा मोनाखै। दा दिनै प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनि आफादगिरि जानानै चिफ जाबाय। बे चिफ जानाय लोगो लोगो जोंनि जेसेबां जे जाथिनि माने सेंग्रा सिख्लाफोर लेखा गोरोंफोर
आरो ओरैनो गामिफ्राव गोलैनानै थानाय जायफोर खामाय गैया दामाय गैया मानसिफोर बिसोरखौ बोरै बोखांलाबानो बिसोर मा खामाय होनो हायो बेखौ सानै सानै गोबां मिशन बानायदों आरो गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि फरायनाय आरो दहाय जोंना एमएलए बिथाङा बुंदों जोंनि मानसिफोरनो जेनेबा आइ अनसाय बिथांखि आरो बिदिनो गियान सोरांथि बिथांखिया बिदिनो गोबां हाबाफारिखौ लानानै आवगायबोदों जायनि थाखाय दिनैहाय जों नुदों जोंनि जमदुवार ओनसोलाव स्पेसियेलि बिपिएफआनो मेजरमोन बै समाव दा दिनै बिपिएफआ बे रोखोम गैला आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा लुबैनाया बेनो जाहैबाय जोङो लुबैनाया बे जोंनि गेजेराव गोजोनथि लाबोनांगौ आरो जौगाखांनाय हाबा मावनांगौ दा जोंना असान्तिमोन गोजोनथियानो गैयामोन ना जोंनाव बुलाय सोलाय नांलाय खमलाय दिनै इउपिपिएलजों भारत सरकार बा आसाम सरकार आरो एनडिएफबि जि मोनसे सुक्ति खालामबाय बे सुक्ति खालामनायनि उनाव दिनै बेसेबां सान्थि हर सान जेरावखि थाङा जेबो खोथा गैया जेरावबो थांनो हायो जेरावबो थाहैनो हायो जेरावबो खामानि मावनो हायो बेखौसो जों लुबैदोंमोन खिन्थु गोदो जि दंमोन आफा बिपिएफ सरकार दानाय समाव बे असान्ति मोनाब्लिबाथाय बयबो न'आव हाबफैनांगौ बेबायदिमोन दिनै सान्ति जाबाय दा रायजोफ्रा माखौ लुबैयो सरकारनिफ्राय मोननाय मोनैया उननि खोथा खिन्थु सान्ति लुबैयो बयबो गोजोननाय थाब्लासोथ' न'खराव गोजोननाय फैगोन न'खरनि मानसिया सुख सान्ति रायजो जानो हागोन बेखौसो लुबैयो दा नैहाय सान्तिबो लाबोदों आरो जौगाखांनाय लामाखौ मावदों हाबाखौ मावदों दिनै जौगाखांनायाव बिराद माने मडार्न टाइपनि जेरोखोम जौगाखांनाय हाबा मावदों बेखौ जों नुदों आरो ओंखायनो दिनैहाय बे जों जमदुवार मण्डलनि सिङाव बेवहाय जे जयनिं लाबाय बेवहाय गोबां गोरों गोरों मानसिफ्रा जयेन लाफैदों आरो आसा खालामदों बे रोखोम जयै थानानै जों खामानि मावलांगोन आरो बयनिबो जाथिफोरनि गेजेराव जों रंजा खौसे थांना थानो हागोन आरो जौगाखांनायनि फारसे आवगायलांगोन